hamjak omahai unglai borok ya bok besamang ni bumak kaya ka 16-17 bosor ungkha o omahai ungya ko ang nugya ko je Olendro Deborma oren headmaster o sobbo musuk bucheloi bong jat hamya jat an bahamjugno je chikla tongnarok logisano hambai sini media takuk songno जों रिंमानि कारन हंका हंकाय जों टेलिफोनो भाइराल लोंमानि नुखा बुखु कस्मी देबबर्मानि आबोनि बागै कारन हंका हंकाय जों संगठन खायमानि तो बालुखा तारमाने संगठन बनिजिबो तंगो संगठन आबोनि बागै जों सह्य उंलिया दिनै आबोनि बागै आपनि संनो मा कबखा बिनि भिडिअ भाइराल लोंमानि नुगै कारन हंकाय सेलेंमा सिंसा तमंगनो जों नायथक जागलिया आबोनि बागै जों मा कबखा कारन एकजन संनाय जोग स्कुलाव साधारण चाकरी आबो 2500 मात्र बेतन बनो चासमाय चानान बागै आरानि इनचार्ज जखन बनो लगी सानका ओंखाय आओ सेलेंमा सिंसा तमंगनो जों चाजागलिया कारन संगठन तंगै संगठननि जेकुनु सदस्यनि जों जुदि किच्चाफान बनो हेल्प खायनाया हंका हंकाय आ संगठन तंगबो व्यर्थ आबोनि बागै जों गोसकाङाव आगग लायखा जों ककचाब लायखा बिनि बागै जों ताम खायमान बनो साज्य दे खायमान आरो बिसिंबो ते कायसा भाइराल नुखसाखौ आ हेडमास्टारनि Olendro Debormani बनो किच्छु साया 50,000 रां सानो बनो रां रियान बागैसे अमति खायो हेने बसाका आबो बो चाया आबो बो मिथ्या आबो ताताल कक बजत्तनो ताताल मांनो सुपुरि तंख्रा जों आबोनो खापचा जागलिया माने जोंनि बोखाव नाहारमालिया बिनि आकग रकनो एसारा एसएमसी कमिटिनि चेयारमैन जे जागाव बिहिग्न संरितनि ताबुक बर्तमानो बो बिहिग्न संरिनान बागैनो कस्मिनो आमति व्यवहार खायखना बो सित्रा संग इउको माइरं लुता हुया चेयारनो समय मते चारिया आमति हिनि बाहायके बो ओ चेयारमैन जे जागा एसएमसी कमिटिनि चेयारमैन बो बाहायके साराक्का जे जागा कस्मी रेगुलार सं तंगो समय दालकरी हिंका हिंका संमालिया जाय होक आबो तो कस्मिनो जों थुरुंना थांलिया आफुरो तो एसएमसी कमिटि नायनान दरकार दंमानि बो नाइया तो तिनिखाय कस्मिनि बेपारतै बो बाहायके साराक्का आकगनो आंते ककथैजा सानान मुथुं मंखाय हायसे जोंनि जे जागाव जोंनो नायकल नाय एडिसि नायकल नाय सार रवीन्द्र देबबर्मा जे जागा एडुकेशन डिपार्टमेंट अफ एडुकेशननि बार प्राप्त आं जे समय टेलिफोन खायो एडिसिओ तंफुरु सार आपनि बायजों मालायनान फायो